खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 अक्ट'बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजाम बेरामफ्रा जोबस्रांलांनो हागौ, सावस्रिया जौगालांगोन। बृष राशि। नाङि दावबायनांनो हागौ, गोबां रांखावरि जामलांगोन। मिथुन राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, मोनसे जायगायावनो दिदोमै थानो गोसो जागोन। कर्कट राशि। धोन दौलत आरजिना लानो हागोन, आंखाल जानायफ्रा जोबलांगोन। सिंह राशि। सुथुरफ्रा जोबलांनो हागौ, न'खराव सुखु गोजोना फैगोन। कन्या राशि। साननाय बायदि खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। गुन गोनां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन, गुबुनखौ मोजां गियान होगोन। वृश्चिक राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। धनु राशि। रांखावरि गैयिनि थाखायनो गोबां जिंगासिनांनो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। मकर राशि। लामा हान्थिनायाव सोगदावनो हागौ, खैफोद गोनां सान जागोन। कुम्भ राशि। समाजनि मोजां हाबा मावना गुबुनफोरजों सनमान होजागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मीन राशि। हास्थायना थानायखौ मोननाय नङा, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।